खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 20 आसिन 1431 मायथाइ एबा 7 अक्ट'बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। गावखौ सामलाय, गोसो हमथानो नाजा। साख्रियाव नोंथाङा जायखिजाया उफ्रा बिबान मोननो हागौ। खामानिया बांगोन। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। नोंथाङा जिमाव हाबनो एबा फिटनेस रुटिन नाजावनायनि बादै रायज्लायनो हागौ। रांनि थाखाय नोंथाङा गोब्राब खामानि मावनांनो हागौ। वृषभ राशि। नोंथाङा जिउ राहायाव मोनसे गोदान सिनायथि बाहायनो हायो। गोसोआ खुसि थागोन, थेवब्लाबो गोसो हमथा। रायज्लायनायाव समानथि लाखि। साख्रिनि थावनियाव सोलायनायनि खाबु दं। जिउ लोगोरिया ज' थागोन। दिनै ब्याम खालामनाया नोंथांनि बांसिन गोहो मोनदांहोगोन। रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। दिनै नोंथाङा नखरजों मोजां सम बारहोनो हायो। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन। मिथुन राशि। नोंथाङा जिउ राहायाव माबा मोनसे गिदिर जाफुंसारनाय मोननो हागोन। गोसोखौ गोजोन गैयै खालामनो हागौ। गावखौ सामलाय। नाङै रागानिफ्राय गोजानाव था आरो रायज्लायनायाव समानथि था। गथ'फोर आरो जिउ लोगोरिनि सावस्रिखौ जोथोन ला। जायफोरा गाज्रि बोथोरजों मोगा-मोगि जागासिनो दं, बिसोर साबसिन जानो हागौ। दिनै माखासे सुबुंफोरनि दाहारफोरखौ बारहोनो हायो। कर्क राशि। गोसोआ गोजोन गैयै जागोन। फालांगियाव मुलाम्फाया बांगोन। नोंथाङा गुबुन जायगायावबो थांनांनो हागौ। नखरारि जेंनाफोरा जेंना सोमजिहोनो हागौ। बिफाया मदद मोनगोन। सावस्रि बिथिङाव फिट थानो थाखाय नोंथांनि नाजानाया जाफुंसारगोन। दिनै सोरबा सासेया मावख'आव हरखाबै जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। रांनि बाथ्राफोराव सांग्रां जा। सिंह राशि। दिनै बेलासिसिम नोंथाङा माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागोन। गोसोआ जिरायनो रोङै थागोन। नोंथांनि गोसोनि मोनदांथिफोरखौ हमथानानै लाखि। साख्रिनि मोगा-मोगियाव नोंथाङा जाफुंसार जागोन। सोरखारा मदद मोनगोन। दिनै नोंनि सावस्रिया मोजां जानो थांगासिनो दं। दिनै फालांगिरिफोरा रां बुथुमनायाव जाफुंसार जागोन। केरियारजों सोमोन्दो थानाय मोजां खौरां मोननो हायो। कन्या राशि। दिनै नोंथाङा रां बुथुमनो थाखाय गोब्राब नाजानांगोन। नोंथाङा खामानिनि जायगायाव माखासे गोब्राब खामानि मावनो मोननानै गोजोनगोन। नोंथांनि मोजां नोजोरआ न'खौ मोनसे खुसि जायगा बानायनायाव मदद होगोन। फरायसाफोरा गावसोरनि थांखिखौ मोनफुंनो थाखाय मोजाङै साखा-फारा जानांगोन। दिनै नोंथाङा रांखान्थियारि महरै दुखु मोननो हागौ। फालांगियाव बाहागो लानाया बांगोन। तुला राशि। दिनैनि साना नोंथाङा मा सान्दों बेखौ मावफुंनो थाखाय मोनसे मोजां सान। सोलोंथायारि बिथिङाव दिनै ल' प्रफाइल लाखिनाया गोनांथार जागोन। गावखौ फोथायनाया गोजौआव थागोन, नाथाय गोसोआव जौगानाय गाहाय जानो हागौ। मावख'गिरिफोरा साख्रियाव मदद मोनगोन। जौगानायनि खाबुफोरबो मोननो हायो। दिनै नोंथाङा ब्याम खालामनायनि आबुं मुलाम्फा मोनगोन। दिनै नोंथाङा दाहारखौ सुख'नो हानाय थासारियाव थानो हागौ। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा मोनसे समाजारि हाबाफारियाव गोबां गोनांथार सुबुंफोरखौ लोगो हमनो हागौ। फोथायथिनि आंखाल जागोन। गोसोआ जिरायनो रोङै थागोन। ओंथि गैयै रागानिफ्राय गोजानाव था। रायज्लायनायाव समानथि जा। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। फालांगियाव मुलाम्फाया बांगोन। दिनै नोंनि सावस्रिया साबसिन जागोन। रांखान्थियारि महरै नोंनि साना मोजां जानो थांगासिनो दं। धनु राशि। नोंथाङा फोथायनायजों बुंफबनाय जागोन, नाथाय आयनि आंखाल आरो गोबां खरसानि थासारिजोंबो नोंथाङा जेंनायाव गोग्लैनो हागौ। नों गावनि बिफानिफ्राय रां मोननो हायो। नखरा मदद मोनगोन। नोंथाङा नोंथांनि रांजों सोरखौबा फोथायनानै गावनि आसिफोरखौ सावनो हायो। थाब दावबायारिफोरा फिट थानो थाखाय बोथोरखौ जोथोन लानांगौ जायो। मकर राशि। नोंथाङा सासे गेदेरनिफ्राय मोजां बोसोन मोननो हागोन। गोसोआ गोजोन गैयै जानानै थागोन। खामानिनि जायगायाव जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथाङा सासे लोगोनिफ्राय मदद मोननो हागोन। मुलाम्फानि खाबुफोरबो थागोन। नोंथाङा मोजां रां थिसननायनि मोनफिन्नाय मोननो हागोन। दिनै नोंथाङा थोजासे बिबांनि रां मोननो हागोन। नोंथाङा खामानिनि जायगायाव मोनसे गोदान मावथांखि मोनगोन। कुम्भ राशि। गोसोआ गोजोन गैयै जानो हागौ। साख्रियाव सोलायनायनि खाबु दं। खामानिनि जायगायावबो सोलायनाय फैनो हागौ।
नोंथाङा गुबुन जायगायाव थांनांनो हागौ। दिनै नोंथाङा फिट जागोन। दिनै खरसाखौ नोंथांनि सिगाङाव फोरमायनो हायो। नोंथाङा नखरजों मोजां सम हगारगोन। रांखान्थियारि महरै नोंनि साना मोजां जागोन। जिउ राहायाव मोनसे गोदान जाफुंसारनाय जानो हागौ। जिउ लोगोरिया आबुं हेफाजाब मोनगोन। मीन राशि, दिनै नोंनि सावस्रिया मोजां जानो थांगासिनो दं। सोलोंथायारि बिथिङाव नोंथांनि दिन्थिफुंनाया मोजां जानो थांगासिनो दं। माखासे सुबुंफोरनि राङारि थासारिया साबसिन जानो हागौ। गोसो हमथा। नखरावबो गोजोन लाखिनो नाजा। धोरोमनि फारसे गोसो जानाया बांगोन।